नै साहा लोंनो फैदों जों गोथावल' फुदुंखायोलै फैलाय गाइखेर न'नि ना बायनाय माबा दयारि होफैखायो जोंना सानफ्रामबो आचार लांफैदों जों आचार हिन्दु नाव नै नोगोद आसार बानायो बियो नांगौबा बिहरबानो जाबाय मानसिफ्रा गोथाव गोथाव अमानि दे मा आसार खालामनो होनदोंमोनलाय बानलु औ ओमफ्राय अमा मेवाइ औ ओमफ्राय लेबु दङ जाथ'वाखै आरो औ गोबाव जाबासो गोथाव जायो नालाय बानायनानै दंजोबो बानायगोदानसो ने बानायनानै दंजोबो अमाजों बानलुजोंआल' मोजां जायो थाब बिसोरो बारा थाब जाजाया माने गोरा गोराना बिसोरो गेग्लिनो एसे टाइम नांगौ जायोना ओमफ्राय साहा फुदुंनायाथ' देन्जारखा सासे गोसोआव थागासिनोब्रा औ मिथिसार गलाया मिथिसार गलायालाय माबासो लोङा होमबा इयो लाल साहा लाल साहाखौनोथ' देन्जार लाल साहाखौ गोथावसिन मोनबावबाय नामा लोंसै जों गोथावनो